Welcome. Dijirim like dan thank you so much. Zinu Didi Sonjit बोल रहा है hello hello Didi hello. मा खालामदों ओरैनो दङ ओमफ्राय जिनु नेबोला on thank you so much. जिनु दीदी क्या कर रहा है जिनु दीदी मेरा मुस्लिम गर्लफ्रेंड किधर है दीदी मैं बोला था ना ढूंढने के लिए दीदी सनजित मा खबर खबराना बिराद मोजांलै दिनै बिराद मोजां खबरा ओमफ्राय जिनु नेबोला है सो रहा है अच्छा सो रही हो अच्छा क्यों सो रही इतना दिन में सोता है बा नाइट में क्या सोएगा रे दीदी हादरबाय जोंना ओमफ्राय जिरिया ओमफ्राय जुनू ने बोला मिलेगा वाइट कीजिए कितना वाइट करेगा रे 1 साल हो गया वाइट कर करके दीदी दीदी ने बोला बोलो दीदी हाल चाल कैसा है कमेंट कीजिए कमेंट कमेंट कौन कौन है नाइट नहीं आऊँगा नाइट नहीं आऊँगा आओगे अच्छा नाइट में नहीं सोएगा जीनू सिस्टर गुड इवनिंग बोल रहा है डिजरी ने और जीनू ने बोला बोडिया बोडिया बोल रहा है बोडिया अच्छा कमेंट कमेंट सोर सोर दङ लोगोफोर कमेंट खालामना होदो दे जिनू ने बोला डिजरी बोल के खुलुमबाय खुलुमबाय बोला है नमस्कार बोला जिनू ने ऑन डिजरी ने बोला जिनू सिस्टर क्या कर रहा है बोल रहा है जिनू ने बोला ऑन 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 जी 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 बोला है थैंक यू सो मच थैंक यू सो मच कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए 5 बंदा है सो रहा है जिनू दीदी ने बोला है सो रहा है पीएसआ हेलो दादा हेलो खालामी नाम दादा दुनिया बोल रहा है मौजा बहाल बोला अच्छा अच्छा गुड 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 बाय ओके ओके बाय ओके ओके जिनू दीदी ओके ओके हेलो हेलो जोनानी विशाल फैबाय आरोना क्या हाल है रे भैया भाई बोल रहा है भाई मेरा हाल तो ठीक है और आपका बताओ विशाल वेलकम मेरा संजय गोरी लाइव स्ट्रीम में आपका स्वागत है और ऐसे नाम हेलो हेलो मा खबर दादा नादारा खबरा दङलै बिदिनो फंबाय मा बुंनो आरोना ओमफ्राय एसएन फंबाय ना मा खबर दे मस्ट वेलकाम एसएन फंबाय आंनि बे संजय गोरी लाइभ स्ट्रीमाव बरायग्रोना लागोन ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामनानै एसे सापर्ट होदो सोर सोर दङ लोगोफोर लाइक खालामाखै लाइक खालामना होदो बेनिफ्राय जोंना दै जिदान बिशाल मा खबर ओंथिनांदों ओमफ्राय जोंना बिशाला मा बुंखो मेरा हाल बुरा है रे सब्सक्राइब कम हो गया है सब्सक्राइब कम हो रहा है लै माने माबालै इउटुबा ना डे बाय डे फिल्टार खालामबाय दङ ओमफ्राय खायसे खायसे ओरैबायदि मानसि थायो माने साब खालामनानै लोगो लोगो आन खालामफिनग्राबो थायो आरो जायफोर पुराना माने साब जेबो भिडिअ सिडिअ नाया ओरैनो खालि साबल' खालामना दोननाय खेनसे भिडिअ नाया बेफोरबायदिखौ इउटुबा माने गावनो दानखायो आरोना हारसिंनो दानलांनाय जायो हारसिंनो आन जालाङो आरो बेफोरो ओमफ्राय आसित देबरमा मोस्ट वेलकम हेलो हेलो आसित देबरमा बोलो क्या कर रहा है हेलो हेलो डिजिटल एसएन आगै मा खबर ओंखिनावदों एसएनआ बुंदों दादा जोंना मा ओंख्रि जानायमोन दादानो ओंख्रियाना जोंना माबासोमोनलै बायदिसिना जोगोनार बिजौ दालिसोमोन आरोना दालि ओंख्रि जोगोनार बिजौ बिदिसोमोनलै ब्र जेबो ओंख्रियानो गैया ओमफ्राय ने बोला है हाय डार्लिंग कैसा हो बोल रहा है हाँ डार्लिंग मैं ठीक हूँ और आप बताओ आपका कैसे है हाल और क्या क्या जे दैज्लांनो ब्लू हो आंनो होनाब्ला ब्लूखौलाय नोंनो मा नांगौब्रा बेनिफ्राय जोंना देबार माने बोला आई मिस यू मुश्किल से 1-2 सब मिला था ये भी कम हुआ हाँ
मेरा ना पहले टाइम में बहुत दिन में ना 10-15 ऐसा ऑन हो रहा था। इतना प्रॉब्लम, इसके बाद ही अभी 1K हो गए, चला गया। क्या करेगा, इसलिए ना मतलब हम लोग मतलब मैं बोलता हूँ कि इतना अच्छा जो वीडियो को पब्लिक लोग देखेगा, मतलब यूट्यूबर लोग तो ज़्यादा देखता नहीं ना, इसलिए पब्लिक की सामने पब्लिक की फील्ड में लेके जाने के लिए बहुत अच्छा अच्छा वीडियो लेके आओ, तो पब्लिक देखेगा ना तो आराम से सक्सेस हो जाएगा। हम भाई बोलो कौन कौन है, प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट थापथाखो ना माखो, प्लीज़ कौन कौन है कमेंट कीजिए, कमेंट कीजिए प्लीज़, कौन कौन है कमेंट थाबथाबायलै, नेट स्ल' जाला जोब्बाय, मा खालामबावनो आरोना, फाग्लासो फाइनानो जाबाय। कमेंट थाबथाबाय। नेट स्ल' थै साला ओमफ्राय एसे नामदों निउ लोगो दंबा जयनिं जादों नामदों बिसाला होनदों आज क्या सब्जी खाया, हाँ मेरा दाल था, दाल और जोगोनार जो कुछ ऐसा था। संगीता ने बोला ओए आसित दारा ओरा तम क्या नंग नामदों। संगीता ने हंस रहा है मोरा ने, और विशाल ने बोला लाइक डन, थैंक यू सो मच लाइक डन देने के लिए। प्लीज़ कमेंट कीजिए 1 2 3 कौन कौन है प्लीज़ कमेंट कीजिए। नाइ नों थाम क्या और सेफ नो मिस क्यों ठीक बोल रहा है, ऐसे नाम बना दे, सोरबा गोदान दंबा लोगो जादों नाम। हाँ जो नया है देखो एसएन की सर फ्रेंड हो जाओ एवरीवन गाइस प्लीज। मोरा संगी प्लीज लाइक डन नहीं किया तो लाइक डन कर दो संगी मोरा, ओ संगी लाइक डन कर दो मोरा। और संगी लाइक डन कर दो। संगी तेरा जान क्या हो गया रे, संगी तेरा जान मतलब आजकल तो मेरा एलबी में भी नहीं आ रहा है तेरा जान। संगी ने बोला है संजीत नोरा ए संगी क्या नोरा ए नोरा मोरा संगी रे नोरा मोरा संगी रे नोरा मोरा संगी रे ला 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 फॉर लाइक डान नहीं for the land, thank you so much for like that Nikia, thank you so much। एसएनए आदा नों गामिया मा होनदोंमोन लायनो, आंनिया उदालगुरि डिस्ट्रिक्ट फंबाय, आंना उदालगुरि, आं एसएन, नोंनिया एसएन ब्र'नि मा गामिमोनलाय, ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामनानै एसे सापर्ट खालामदो दे लोगोफोर, सोर दङ एसे सापर्ट खालामना होदो, साबस्क्राइब करो दोस्तों एवरीवन गाइस प्लीज कौन है। संगी ने बोला है मोरा क्या कर रहे हो, हाँ मैं क्या करेगा अभी देखो ऐसा ही मतलब बेच रहा हूँ, क्या करेगा जना विशाल मांग एलबी देना चाहिए। हाँ विशाल ब्रो फेसिल भी होगोनलै र' नेट प्रब्लेम जादों र' समबारनिफ्रायसो फेसिल भी होनो सानदों आङो, आरो फेसिल भी बाथाय मानसियानो फैयालै आंनाव, आंखौनो बायो फेसिल भी बा मानसि जायाना। ओमफ्राय दैया मोदों विशाल में आपको आईडी दिया अभी उनकी नाम दारना विशाल नोंनो आईडी हरबाय नै जिरिया। बेनिफ्राय संगीताया मा होदों ओम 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 माम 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 बोला ना दुदु बोला जोंना विशाला अके नाम दारना अके कमेन्ट खालाम दे सोर दङ लोगोफोर अन्नानै। मा बायफ्लेलांबाय सिरि नेवसिलाय आंखौ नों, क'क्राझार आदा आदसा क'क्राझारनि आदसा
भाई अच्छा क'क्राझारनि अच्छा बिसला मान ना आपको रिटर्न चाहिए बोल रहा है रिटर्न चाहिए कि नहीं चाहिए बोलो विशाल ने बोल रहा है रिटर्न संगीता ने बोला है फेस दिखाओ फेस दिखाओ संगीता टुगेदर एल बी करेगा ना आपके साथ तो मैं दिखाएगा हेलो ओमफ्राय शॉट है ओम मिस ओ माय गॉड गुड है मोरा बोला अच्छा ओ माय गॉड है मोरा अच्छा माय गॉड जोंना एसेना जोंना नायखरबाय ना ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो खनखने कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर जोंना एसेना नायखांबाय आरोना ओमफ्राय दैजिरिया मा बुंखो एसेन बड' आगै नों आंनो आइडि मोनसे हरबाय आङो एसेन बड' आगै नोंनो मोनसे आइडि हरबायनो एसेन नोंनोबो मोनसे आइडि हरबायनो दैजिरिया ओमफ्राय बिसाला मा होनदों सनजित हिंसाम हेरे नै हिंसाम नङालै आं हिंसाम नङा ओमफ्राय जोंना संगीता ने बोला है नहीं करेगा साराम बाराम कुछ है कि नहीं बोलो ओ संगीता मंडे ना मंडे से करेगा मंडे नाइट रो से करेगा मंडे दैजिरि ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच थैंक यू सो मच ऑन कमेंट कीजिए कमेंट प्लीज़ एवरीवन गाइस प्लीज़ कमेंट कीजिए ओमफ्राय कमेंट कब करेगा टुगेदर एलबी बोलो ओ संगीता तू करता नहीं मेरे साथ टुगेदर एलबी इसलिए ओमफ्राय एसा थेंक इउ दैजिरि आब' नामदों आरो ना हा थेंक इउ दैजिरि आब' नामदों ओमफ्राय बिसाला माने दैजिरि रिटार्न जायो कि आनो दैजिरिनो रिटार्न होलायलायनालै बे आइडिसि ना दैजिरिना आइडिसि जागोन ओमफ्राय संगीताया होनदों अन थेंक इउ सो माच सोर दं दादा जोंहा न'खराव आइ दं आं दं फंबाय जों साथामल' दं आरोना आइ आं फंबाय ओमफ्राय जोंहा सिस्टार माने जोंहा आब' सानै दंमोन आरोना सानैबो हाबा जाहैबाय आरोना ओमफ्राय एसएन ब्रनसालाय सोर दङ क'क्राझार आरोना एसएन ओमफ्राय फरायगासिनो नामा ब्रादार खोन्थाहरदो दे अखा नोंसिनिखै क'क्राझाराव अखा हादों नामा प्लिज खोन्थाहरदो दे सोर दङ एभ्रिवान गाइस प्लिज त्रिपुरा हेलो त्रिपुरा आप लोग के पास कल करेगा ठीक है 5 बजे ओ संगीता कल करेगा ओके दैजिरि ने बोला है नहीं नहीं चाहिए सोना बोल रहा है नहीं चाहिए सोना बोल रहा है मिलन दं लाइक डान थैंक यू सो मच मिलन ऑन थैंक यू सो मच मिलन ब्रो गुड इवनिंग गाइस बोल रहा है गुड इवनिंग गाइस मिलन ने और विशाल ने बोला ऑन थैंक यू सो मच दहाय फुङाव होनदोंमोन आदसा दहाय फुङाव हादोंमोन आदसा दहाय एसे थाब रायदोंमोन जोंखैबो ओमफ्राय आं उनाव हरबावगोन दे उनाव दैजिरियाव उनाव हरबावगोननो आइडिखौ लोगोफोर एसे नाम दाना दा हाथ'वाखै नामदों मिलना अन थेंक इउ सो माच मिलन ब्र माबोरै खबर सबर मिलन ब्र मस्ट वेलकाम आंनि बे सन्जिगर लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्राय जाबाय ओमफ्राय
मिलन ब्र मा खालामबाय दङ मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानाय मा खबर माबोरै हाल साल सब खोन्थाहरजोबदो मिलन अन दैजिरिया अनदों मोजां ब्र दादा मिलन ब्र मा ओंख्रि जानायमोन दे खोन्थाहरदो ओमफ्राय जोंना सोर दङ दे कमेन्ट खालामना हो लोगोफोर कमेन्ट खालामना होदो दे कमेन्ट खालामना होदो दे दैजिरि अन ओमफ्राय मिलना उन्दुना दङ आदसा मिलन ब्र उन्दुनासो दं आरो ना मा ओंख्रि जानायमोन मिलन ब्र ओमफ्राय संगिनाय बोला है संगीता ने नहीं करेगा तो ठीक है नहीं सही संगीता मोरा सनि दैजिरि बोला अन बिसला होनदों दैजिरि अके ओमफ्राय जोंना मिलन होनदों आलु बयलारसो ब्र आदसा आलु बयलार बिराद गोथाव जाबाय होमबा ब्र ओमफ्राय जोंना मा होनो संगीताने गयारी मरा अन थेंक इउ सो माच संगीता आई लव यू डार्लिंग थेंक यू सो मच मिलन ने बोला है दैजिरि हाय दैजिरि बोला है हाय हाय एनिफ्राय प्लीज कमेंट कीजिए मैसाहारिफोर प्लीज कमेंट कीजिए कमेंट कीजिए संगीता ने बोला है पागल है तो मेरा मोरा खबर अच्छा पागल है तो मोरा खबर संगीता मोरा संगीता तेरा किधर है तेरा जान विशाल ने बोला एम्बू मारा नहीं है क्या संजित बुथाराखै दाख्लै जाखांबायनो आं बोथिनै एम्बु ओमफ्राय आं दा ओरैनो दं आदा आदसा ओरैनो दं आरोना फरायनाय गैथ'ला नामा जोब्बाय नामा एसेन ओमफ्राय मिलाना सन्जित जयनिं जादो सन्जित संगीता जयनिं जादो हाँ संगीता देखो आपको मिलन ब्रो ने बुला रहा है संगीता मिलन ब्रो के साथ फ्रेंड बने रहो तीसरा मैडम संजीत साहेरे आईडी डीजे सभी को बोल रहा है और मिलन ने बोला ऑन संगीता ने बोला संजीत मिस नहीं करता मुझे आए संगीता तेरे को इतना मिस करता है मैं दिन रात में इतना नहीं सोता है रे संगीता तेरे को याद कर करके मैं रात का 12-1 बजे में सोता है मिलन ब्रो ऑन संगीता मादों हाय मिलन दों एसेना मादों दे जॉइनिंग जादो लोगोफोर जो नया है देखो एसन के साथ भी फ्रेंड बना लो एवरीवन गाइस प्लीज एक दूसरे के साथ बातचीत करो एक दूसरे के साथ फ्रेंड बना लो संगीता ने बोला मेरा जान तुम है मोरा अच्छा मैं हूँ अच्छा ओके बेबी डार्लिंग मेरा जान विशाल हम लोग भी कॉल मेरा था 14 के जहाँ हम लोग भी कल मारा था 14 के अच्छा 14 का मारना जोंना 14 केजि गाहाम जानाय नङा ओरैनो 1.5 केजि सोल'लै ब्र ओरैनो 7-8थाल'सो हमदोंमोन जोङो 3 मानसि 8 आरोना लोंनायनिसो ना जोंना लोंनाय खरस ओमफ्राय दैजिरा दाना मरा मिलना होनदों संजीता हेलो बोल रहा है संजीता ने बोला किसे ज्वाइनिंग करेगा हाँ संगीता ज्वाइनिंग हो जाओ ना यार देखो ब्लू डे ना है ब्लू डे दिया है मैं ब्लू चाहिए तो ब्लू डे दिया है किसको ब्लू चाहिए बोलो ब्लू चाहिए तो ब्लू ओमफ्राय जोंना मिलना ऑन दादा थैंक यू सो मच ऑन रहने के लिए एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन कौन है और कौन कौन नहीं है कमेंट कीजिए कमेंट 14 केजी नहीं है रे 4 केजी अच्छा 4 केजी मेरा अंडा हो गया रे अंडा हो गया 4 केजी इतना स्पेट कमेंट देखता है रे हाँ देखता है हाँ बहुत स्पीड हो गया रे मेरा इसलिए मैं रोज घर में भी गाली खाता हूँ इतना स्पीड तू खाना खाता है तेरा अंदर में कैसे कंट्रोल होता है ऐसा बोल के मेरा फैमिली वाला भी मुझे रोज गाली करता है संगीता ने बोला आई एम थोबक जुदाक है तो संजीत फेक तो है तो ऐसानी एसाना दाना आदाया हाबा लाथ'वाखै नामा ब्र हाबा लाथ'वाखै गैयालै ब्र हाबा लानो हानाय केपासिटियानो गैया माथो मोजां मोननायबो गैया इनि फारसे मा जागोन बेनिफ्राय जोंना संगीता ने बोला है मिलियन ज्वाइनिंग कर दीजिए रिटर्न करेगा बोल रहा है एसेना हेलो एसएन के साथ भी फ्रेंड बना मैं एसएन को भी ब्लू डे है एसएन लोगो जानोबो बेनिफ्राय मिलना अन नामदों मिलन अन
इसके बाद संगीता ने बोला है कमेंट क्या फुल वॉश बोल रहा है, कमेंट क्या फुल वॉश बोल रहा है। और एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए। और रंजाली फैदो ना, हेलो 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 रंजाली मोस्ट वेलकाम, आप रंजाली मोस्ट वेलकाम। आनिफ्राय मिलन आरो ओके संजिता बोल रहा है रंजालिया हाय ना दाबो रंजालि हाय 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 मोस्ट वेलकाम मोस्ट वेलकाम। दाबो रंजालि मा खबर मा खालामदों। संगीता ने बोला है ओके मिलियन बोल रहा है। कमेन्ट खालामदो सोर दङ। आंनि कमेन्ट फरायनायखौ माबायदि रां रां खोनाथारो नामाब्रा लोगोफोर, रां रां सांग्रां खोनायो नामा? दैजिरान दादा संजिता सिस्टार सिस्टार ओ एसएन बोडो और विशाल विशाल के साथ ज्वाइनिंग हो जाओ प्लीज बोल रहा है। हाँ दैजिरी ने बोला है संगीता विशाल और एसएन बोडो के साथ फ्रेंड बनने के लिए। रंजाली दा हाय हेलो रंजाली लोगो जानोबा नै गोदान गोदान दं नामा बुं रंजाली। संगीता ने बोला एक लड़का देखो, एक लड़का दे दो, एक लड़का दे दो। संजीत धो के बोल रहा है धुन के। तेरे को लड़का चाहिए संगीता, ओ देखो बहुत अच्छा अच्छा लड़का है। किसको चाहिए बोलो, किसको चाहिए बोलो, कैसा मॉडल, कौन सा मॉडल, कौन सा स्टाइल, कौन सा डिजाइन का चाहिए बोलो। भीरू ने बोला 7 ग्राम लाइक डांस चलते, थैंक यू सो मच विशाल 7 ग्राम कर दिया मेरा लाइक को, थैंक यू सो मच। और रंजाली ऑन थैंक यू सो मच। संगीता बोला प्लीज ज्वाइनिंग कोई है क्या जो मुझे मेरी का नहीं देखना बोल रहा है। अच्छा मर के नहीं देखना, अच्छा मर के नहीं देखना। बिस्लाम डरना थैंक यू मेरी तरफ से बोलने के लिए डेजरी बोल रहा है विशाल ने। हाँ थैंक यू बोल रहा है डेजरी आपको विशाल की तरफ से बोलने के लिए। और कौन कौन है, और संगीता मोरा आप लोग का एलबी में जाने से ना आप लोग हिंदी क्यों बात नहीं करते रे। साइली भी ना गोगरो भाषा बोल रहा है, क्या क्या बोल रहा है, नो नो नाना नी नूना। तो ऐसा गोगरो भाषा को हम लोग समझ में नहीं आता है ना, इसलिए मतलब हिंदी में कितना बात करेगा ना इतना हो जाएगा। हिंदी में बात करो, हिंदी में जो भी हिंदी में बात करेगा ना तो हिंदी लोग भी समझ में आएगा और दूसरा लोग भी समझ में आएगा, तो अच्छा व्यूज भी आ जाएगा, अच्छा लोग भी आएगा। और इसके बाद हम लोग का इसके बाद दैजिरी बिरुने संजीता प्लस संगी बोला दैजिरी ने। और संगीता ने बोला कमेंट थाबथाबाय दे, कमेन्टआ दाखुफिननाय गाज्रि दामोन। कर तो है पागल बोल रहा है। अच्छा बेनिफ्राय जोंना मा बुंखो आंनाबो फैब्रा एलबियाव गाबोन रंजालि थांगोन, टाइमखौ खोन्थालाय रंजालि थांगोन। ओमफ्राय जोंना आप तो अभी आप लैंग्वेज से बात करता है नहीं, मैं हम लोग का भाषा से बात करने से बिना आप लोग को देखने से मैं आप लोग का भाषा करता है। आप लोग तो एनी टाइम एवरीवन आप लोग का भाषा बोलता है ना, तो ऐसा होने से मतलब हिंदी वाला लोग नहीं जाएगा रे, ऐसा होने से मतलब नहीं रुकेगा मतलब। ऐसे ने बोला है रंजालि बसुमतारी को आं साब खालामबाय दादा। अच्छा ऐसे ना ऐसे को बेखना रंजालि और मिलन दादा। संजीता फुल वीडियो वाच सावधान बोल रहा है। संजीता ने बोला है फिर भी मैं हिंदी कमेंट करता है। अच्छा हाँ संगीता तुम ग्रेट है, संगीता इज ग्रेट। हेलो बीर विशालन। संगीता ने बोला थैंक यू मिलियन ला है, मिलियन ने हंस रहा है। संगीता ने बोला कौन बॉयफ्रेंड संजीत बोलो। मिलन को ले लो संगीता, मिलन भी बहुत अच्छा लड़का है, देखो ससुरमा भी पहन रहा है मिलन, मिलन के ले लो बहुत अच्छा लड़का है। दैजिरिया मेरा दादा भीरू खुलुमबाय। रंजाने बोला ओके ऐसे नाम दाना। भीरू ने बोला आं थांबाय साल्टे अभी तक खाना नहीं खाया बहुत थक। अच्छा अच्छा हाँ भीरू ओके साल्टे खाना खा लो भीरू सर खाना खा लो। रंजाली दाना ब्लू हो, अच्छा रंजाली ब्लू नांगौ ना, रंजाली ब्लू होबाय आङो। संगीता ने बोला जल मेरी खिलागा संजीत तुमको बोल रहा है। हाँ जल मोरी खिलाएगा, हाँ जालमुरी, अच्छा जालमुरी खिलाएगा संगीता मुझे। है संगीता में जालमुरी कितना का खिलाएगा बोलो, 100 का 50 टका 200 कितना का खिलाएगा बोला है। आंखौबो बेग हरदो दाना जोंना एसएनखौ बेग हरदो लोगोफोर। संगीता ने बोला है तुमको मछली खिलाएगा, अच्छा मछली खिलाए खिले खाए खा सा मछली
मिलो ने ऑन, बीरो ने बोला खुलुमबाई दैजिरी, और संगीता ने बोला है संजीत को शादी कर वाला देंगा त्रिपुरा गर्ल की साथ सा, त्रिपुरा लड़की के साथ मुझे शादी करेगा। संगीता हंस रहा है। मिलो ने ऑन, संगीता ने बोला 1 रुपीज का ओनली, 1 रुपीज का कैसा होगा रे। दैजिरी ने बोला विशाल सोना ओके बापा बोल रहा है। मिलो ने ऑन, रोंगजाली ने ऑन, और दैजिरी ने ऑन। थैंक यू सो मच। और प्लीज़ कौन कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस, जो भी मेरा लाइव स्ट्रीम देख रहा है ना प्लीज़ कमेंट कीजिए। आप लोग का कमेंट बहुत ज़रूरी है। आप लोग का 1 कमेंट करने से मैं मोटिवेशन होता है अकेला ही, इसलिए प्लीज़ कमेंट कीजिए फॉर एवरीवन। भाई हम लोग का संगीता ने बोला है ओनली 1, मरे मरे मिल मरे मिल का 1 रुपीज का। अच्छा 1 रुपीज का ही। मैं तेरे को खिलाएगा संगीता 1 रुपये का। भाई भीरू ने बोला ये संगीता कहाँ है, ये संगीता कहाँ की है साल्टे। संगीता है ना त्रिपुरा का है साल्टे। भीरू साले त्रिपुरा का। ओ साल्टे भीरू मुझे भी त्रिपुरा का लड़की चाहिए रे त्रिपुरा। ऐसे ने बोला ऑन। दैजिरी ने बोला दैजिरी कौन सा नया स्टाइल लेके आ रहे। दैजिरी ने खुद का नाम लिख रहा है। और एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए। दोस्तों मेरा आवाज़ आप लोग के पास कैसा पहुंच गया है थोड़ा मुझे बता दो। मैं इतना हिंदी बोलने के लिए नहीं आता रे भीरू सर। एवरीवन गाइस थोड़ा मतलब कोई मिस्टेक हुआ तो आई एम सॉरी रे गाइस लोग। संगीता ने बोला है हाय रे तुमको पढ़ना नहीं आता मोरा संजीत, मर जाओ पानी में डूब के। है संगीता मैं नहीं मरेगा रे, त्रिपुरा का लड़की को शादी करके ही मैं मरेगा, अभी नहीं मरेगा मैं संगीता। तू मर जाओ संगीता, तू काम तेरा मरने का टाइम होगा रे संगीता, तू मरो। दैजिरी सोना आई लव यू ना गाँव। संगीता बेना हार हार विशाल, जय जय विशाल। हाँ हार हार विशाल, जय जय विशाल, जिंदाबाद लॉन्ग लाइफ विशाल। मिलो ने बोला ऑन। बीरो ने बोला आं माय साया खो साल्टे लिंगजाक। अच्छा आं माय को लिंगजा ओके। संगीता ने बोला है बीरू मैं ना मंगल ग्रह। अच्छा मंगल ग्रह से बोल रहा है बीरू। संगीता ने मंगल ग्रह, इसके शनि ग्रह होगा। संगीता ने मंगल ग्रह नहीं शनि ग्रह होगा शायद। ऐसे ने बोला है साल्टे सावधान बोल रहा है। संगीता सॉरी साल्टेना संगीता सावधान क्या है आपको। ऐसे ने ऐसन को बेक कर दो। जना सुमित ना होदों साल्टे हेलो सुमित साल्टे मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि बे संजीत गरि लाइव स्ट्रीमाव बराया हरना लाग्रोनाय जाबाय साल्टे। संगीता ने बोला थैंक यू सो मच आई लव यू बोल रहा है जिसको संगीता ने बोला एसन के साथ दादी करेगा शादी, नहीं दादी करेगा बोल रहा शादी। क्या दादी लिखा शादी करेगा बोल रहा है। अच्छा ओमफ्राय दैजिरी विशाला ओमफ्राय दैजिरी आई लव यू सोना प्लेइंग मिस ले यू बोल रहा है। ले लो बोल रहा है। संसार अंदारा बाय ब्रो। अच्छा ओके संसार ब्रो ओके थैंक यू सो मच संसार ब्रो थैंक यू। ओमफ्राय एसे नांदों साबधान संगीता बोल रहा है। मिलोना ऑन साल्टे 8 केजि लागाय साल्टे नालाय माथो प्रफाइलाव सोलायबाय थायोब्रा ना गोदानसो बानायनायनि प्लेनिं बानायदों। संगीता ने बोला है सोनी ग्रह का संजीत है, मैं तो मंगल ग्रह से हूँ। अच्छा तू ना संडे ग्रह का। संगीता ने और बोला है एसन थैंक यू रिटर्न करेगा बोल रहा है। साल्टे बुंबाय गुदुंबो दं बेवहाय साल्टे, गुदुंबो दं बेवहाय साल्टे। मा गुदुं साल्टेलै मा गुदुंथाय आंबो हमना हाला। खुसेंग्रा गुदुं ना एन्जर गुदुं एबा कर दिया रिटर्न एसेन बोल रहा है। एसेन ब्रो दैजिरा बेरा जि गोलाव जाथों विशाल सना, जिउ गोलाव जाथों विशाल सना, इसोरनि अननाया मोजाङै थांना थानो हाथों नांबाय। मिलो नांबाय आरोना। सन्जीब ब्रो आं ओके थैंक यू सो मच। ओमफ्राय जोंना संसारा दसे जाबाय आं सिरि फैना थाखायो। अच्छा ओके संसार ब्रो ओके
मिथिखादों आङो संसार ब्र ओमफ्राय जोंना एसेना मा होनबाय वेलकाम संगीता ओमफ्राय जोंना संगीतानि बुलाय सुमित ब्र ग्रह का है सुमित बुध ग्रह का है सुमित साल्टे अच्छा बुध ग्रह का एसेन संसारा बायनानै अके संसार ब्र थेंक इउ सो माच भाई संगीता ने बोला है मुझे मुझे बिगाई करता है सुमित साले अच्छा बिगाई विशाल ने बोला है ओए दैजिरी तेरा नाम तेरा नेम भाई मैन बोल रहा है किस बोल रहा है तेरा नाम में भान किस बोल रहा है भान किस अच्छा सुमित साले संगीता मोरा बोल रहा है सुमित साले ने बबिता ओइ बबिता मा थांखोलै साले बबिता गैला माथो आइडि हरना होदों आंबो सोरनाव दङ किस किस का पास आइडि है मुझे आइडि टू आइडि मा नामखौ संगीताया एस एम टू यू सना ब्र बोल रहा है दैजिरा होनदों जो यूट्यूब रायजोनि सनाफोर नावदों संगीता ने बोला है सुमित वाक बाहन बोल रहा है वाक बाहन इसके बाद संगीता ने बोला है अरे तुम मर जाओ संजीत बोला है संगीता में नहीं मरेगा तुम मर जाओ पहले ऐसे ने बोला है हेलो हेलो कमेन्ट लाइक गावसिना हरजोबदो गासिबो दामजानानै एसेनखौ गावसिना हरजोबदो लोगोफोर जोंना सुमित साल्टे लोगो गैयाबा लोगो जाना हो सोरजोंबाफोर दैजिरा मा होनखो जै इउटुब रायजो इउटुब रायजो गोलाव जाथोंनो साल्टे हामबाय मरातु वाक बाहाग हे रहा बिबारा मादों मार जारला जालायखो मार जारला आंलै बिबारे मार जारला जाना दङ ना बुस्थुआ ओमफ्राय संगीतानि बोला है पानी पाव संजीत गोला सक गया तुम हारा थोट्स अट्रैक आएगा नहीं तो संगीता मैं ऐसा नहीं संगीता तू बुद्धि हो गया संगीता बिबारा मा बुंखो लाइक होबाय आं अके हाय सु बाबू नाम ना सुमित बाबू सोंबावबायलै संगीता ने बोला है सुमित तो मोरा तो भाग है बोला भाग सुमिरा मा बुंखो जोंना बिबारि आब' मा खालामदों होनना बुंदों मा खालामदोंनो बिबारा मा होनदों मा जाखो एम एन्सार बिलाइखो नामा एन्सार बिलाइखो नामा कमेन्ट खालामना होदो संगीतानि बोला सुमित मा खालायदों सुमित मा खालायदोंनो बोला है नै सु बाबु गरमथार जि सुनो नागिरदों आदसा गरमथार जि नै सु बाबु ना गरमथारनो सुनो नागिरदोंनो संगीतानि बोला मा जाखो एन्सार बिलाइखो नामबाय नै बिबारा माखो बुजिबायना गावनो बुजिबाया गावनो दा बुजिबाया गावनो नांबाय जोंना बिबाराबो देन्जारलै हान्टारसो ओमफ्राय साल्टे माखो संगीता बर' लेंगुवेज संगीता तो बर' है ना बर' दैजिरा मांखो बिशाल सना रावनिबो नोजोर दानांथों नोंनियाव गुसिउ बेटा नांबाय आरोनानै संगीतानि बोला सुमित बर' लेंगुवेज नावदों बिबारा मा होनदों मा जावले कमेन्ट फाग्ला नांबाय आरोनानै बिबारा आंखौ एसेना मा होनदों बिबार नार्जारि बिबारखौ साबधान खालामबायनो एसेना सुमिता मा बुंखो अके बिबारि आब' नांबाय आरोना थख्ला गोरा हाय साल्टे हेलौ साल्टे मस्ट वेलकाम थख्ला गोरा साल्टे दाख्लिनि ललिपप सोबनाया देन्जारमोनलै नोंना मस्ट वेलकाम साल्टे थख्ला गोरा बिबारा मा बुंखो दारु सन्जित बेनिफ्राय थख्ला गोराया मा होनो सोरबा लोगो जादो दे होनना बुंबाय आरोना एस्राना प्लिज बेग मी होनना बुंदों बिबार
SB वाइट नाम दारना ननिफ्राय दैजिरि अन बिसला मानो थेंक यू दैजिरि नामदों बिबारा नों ब्लु मि सनजित औलै बाहेराव थाइनो ननिफ्राय जोंना बिबार लाइक दान थेंक यू सो माच प्रीति कुमार हेलो बाय प्रीति कुमार मसलकाम प्रीति कुमार संगीता ने बोला सोरबा लोगो जादो दे सुमित बोल रहा है सुमिता बुंबाय आरोना संगीता मरा गुलु हे होनदों थख्ला गोराया ब्लु होदो अच्छा ब्र ब्लु होबाय आङो ओमफ्राय सालथाया मरा संगीता ना मिनिबाय बिसलान्दा थाथ'दो सनजित दैजिरि बिबारि अच्छा अके बिशाल अके थेंक यू सो माच दसे समब्लाबो आंनि एलबि स्क्रिमाव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ संगीता ने बोला सुमित मोरा गुलु है नाम दारना मोरासा एसेना अन ओमफ्राय आई एम बटमाना बोला मा खबर ब्र खबरा मोजाङानो ब्र प्लिज सोर गोदाना जों सापर्ट खालामना होलां बिबारा मा होनदों एसेन कमेन्ट नुबाय आं नाम दारनानै कमेन्ट ओमफ्राय प्रीति कुमारा मा होनदों कैसे हो भाई मैथिगु प्रीति कुमारी मैथिगु और आप बताओ आप कैसे प्रीति कुमारी आप बताओ इसके बाद बिबारा कमेन्ट मोनाखैनो दैजिरानो ओके बाय सना ओके ओमफ्राय जोंना आई एम माबा लाइक दान थेंक यू सो माच आई एम लाइक दान देने थेंक यू सो माच दैजिरा ओमफ्राय एसेन आगै मा दं आगै नामदों आई एम होनदों बाय ब्र ओके ब्र ओके थेंक यू सो माच हेलो ओमफ्राय जोंना एसेन आगै मा खालामदों आगै नावदों आई बाय प्रीति कुमारी बोला मैथिगु बाय अच्छा प्रीति कुमारी आप कहाँ से हो प्रीति कुमारी सपोर्ट कीजिए मैं भी आपको सपोर्ट करेगा आप भी मुझे सपोर्ट करो ओके इसके बाद सुमित नावदों संगीता मोरा माई आज तुम्हारी सपना में आऊंगा ओके बोल रहा है प्रीति कुमारी लोगो आगै नामदारना आङो नामदों एसेना मा होनदों आं ओरैनो दं दैजिरि आब' नामदों दैजिरि एसेन आगै क'क्राझाराव माला फैगोन सना होनदारना एसेन आगै क'क्राझाराव माला फैगोननो सोर दं दे कौन है प्लीज कमेंट कीजिए प्रीति ने बोला दिल्ली अच्छा दिल्ली से हूँ थैंक यू सो मच मैं आसाम से हूँ प्रीति कुमारी मेरा वीडियो फुल वॉच कर दो प्लीज और कमेंट कर दो प्लीज मेरा वीडियो देख के दीजिए प्रीति कुमारी मैं भी आपका वीडियो देख के देगा टेंशन लेना नहीं चाहिए प्रीति कुमारी मैं है ना मैं आपका भाई हमेशा आपको सपोर्ट करते रहेगा संगीता ने बोला नहीं सुमित मैं मर जाऊंगा तुम मेरा सपना में आने से मत आओ ऐसे नामा होनदों आं साननैसोनि उनाव थांगोन आब' आच्छा एसेनाव बाहेरावसो दं नामा होमबा एसेन ओमफ्राय जोंना प्रीति बोला ओके बाय करूंगी बोला हाँ मैं आसाम से हूँ ऐसा ही एक दूसरे के साथ बातचीत करते रहना चाहिए एक दूसरे के साथ हेल्प करके हम लोग आगे जाना पड़ेगा सभी लोग कमेंट कीजिए एवरीवन कौन है दैजिरिनि बोला ए दे आगै नामदारना मासे थाम्फैब्रा बाला थैग'जोब्बाय कमेंट कीजिए इसके बाद दैजिरिनि ऑन एसएम ने ऑन ले लो ओले बोल रहे हैं हम लोग संगीता ने साल्थिया वाला संजीता धर गया बोल रहा है ठगला गरादों प्रीति कुमारी कमेंट चेक करो बोल रहा है प्रीति कुमारी ने हाथ दिया संगीता ने बोला आगे सुमित संजीत बोल रहा है एसएन ने बोला है माँ ओंख्रि जाना दैजिरि आब' नामदारना प्रीति ने हाथ दिया है थैंक यू सो मच आई एम एक्सेप्ट आपका हाथ को मैं एक्सेप्ट कर दिया है संगीता ने बोला सुमित मर जाओ तुम पानी में डूब के ना सुमित चल रहे पानी में डूब के मरना चाहिए बोल रहा है प्रीति कुमार ने बोला ओके कर रहे हो बोल रहा है
ओ हम लोग का। और सुमित ने बोला है संगीता क्यों बोल रहा है, हाँ क्यों मरेगा संगीता, साल्टे बहुत अच्छा है, साल्टे मरेगा ना, पूरा आसाम का लड़के लोग रोते रहेगा। डिजिटल आलू ना सो आगे जोंना नावनो आरोना। प्रीति ने हंस रहा है, एस बोला है, ए बोल रहा है। हाँ प्रीति कुमारी, एंजॉय करो, हम लोग का जिंदगी ना आज से काल नहीं, तो ऐसा जिंदगी लेके हम लोग क्यों रोते रहेगा, इसलिए एंजॉय, थोड़ा कॉमेडी करो ऐसे ना ए नाम। संगीता ने बोला आसाम में फ्लूट है ना अभी, फ्लॉट, हाँ फ्लॉट तो है रे संगीता। बाय बाय लै साल्टे, अच्छा दे ठोकला गोरा, ओके बाय बाय, ओके ओके ठोकला गोरा, ओके ओके। इसके बाद कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए। त्रिपुरा में फ्लड है, हाँ त्रिपुरा में भी फ्लड है। संगीता ने बोला आलू ना सो आगै, जोंना सुमित मीरा टॉक बान बोल रहा है। संसल गुप्ता, हेलो हेलो संसल गुप्ता, मेरे से नया है तो प्लीज़ मेरा वीडियो मेरा मुझे सब्सक्राइब करो और मेरा वीडियो में कमेंट छोड़ के जाओ, मैं आपको बैक कर देगा, टेंशन लेना नहीं चाहिए। संगीता ने बोला नहीं है, सुमित बोल रहा है, ठोकला गया गाड़ी वाला जो है ना। देखो एवरीवन गाइस प्लीज़, कौन कौन मेरे से नया है ना, मेरा चैनल सब्सक्राइब करके मेरा वीडियो देख के कमेंट छोड़ के जाओ, मैं भी आप लोग को आप लोग का वीडियो भी देखेगा, ए टू जेड, टेंशन लेना नहीं चाहिए। ऐसे ने बोला है आदा एलबी को खैथासिम होगोन, आं एलबी को ना माने 5:50 मोननोसै नामा, 6टा जांसो मोनसै नामा आङो। बेनिफ्राय प्रीति कुमारा बुंदों ना भाई आप भी देख लो, मेरी भाई आपको आपको दिया है, अच्छा भाई आप भी देख लो, मैंने भी आपको को दिया है, अच्छा ओके प्रीति, ओके ओके प्रीति, ओके। सुमित ने बोला है मोरा संगीता पागल हो गया बोल रहा है। संगीता ने बोला है मैं नया हो, संजीत आप हो कौन हो, कहाँ से हो बोल रहा है संगीता मोरा। संगीता थोड़ा पागल हो गया रे, संगीता को ना आज ना संगीता का बॉयफ्रेंड है छोड़ दिया है ना, इसलिए संगीता पागल है। ठोकला गोरा नों गामियाव दङ गामियाव थांनो नागिरदों, अच्छा ओके ओके ठोकला गोरा गामियाव थांनाय दं, अच्छा अच्छा। ओमफ्राय संगीता ने बोला सुमित पागल हो गया, डिजिटल दारना एसे नागै लासैनो साबआ बारायलांगोन, आरो मोनसे खोथा नों लं भिडिअ लाना फै आगै नामजाना, एसेन आदा फुल सापर्ट होगोन दे, अच्छा अच्छा एसेन टेंसन लाना एसेन, ओमफ्राय भिडिअ आगारबाय थादे, आंबो नायना होगोन नोंनि भिडिअखौ, आंबो नोंखौ सापर्ट खालामगोन। जोंना साल्थाया मामखौ संजीता एंडाली उरली, हाँ सुमित ने अभी लाइन पे आ गया रे एंडाली उरली। बेनिफ्राय जोंना अनजालिया बुंदों आरो ना हाय सन्जित, हाय अनजालि मस्ट वेलकाम, आंनि बे सब्जेक्टखौ लाइभ स्क्रिनाव बरायहरना लाग्रोनाय जाबाय। संगीता ने बोला हम पागल नहीं है ब्रो, हमारा दिमाग खराब है, अच्छा हम पागल नहीं हमारा दिमाग खराब, गाना गा रहा है रे संगीता ने। दैजिरानो लं भिडिअ खालामबाय था दे, आं फुल सापर्ट खालामगोन दे आगै नामदों। संगीता ने बोला सुमित चैनल इंडाली उरला, हाँ इंडाली नहीं, लड़का लोग का इंडाली नहीं होता है, लड़की लोग का ही इंडाली होता है संगीता। प्लीज कमेंट कीजिए। संगीता बोले हंस रहा है हम लोग का साल्टे सुमित ने, साल्टे सुमित ना दिने खामानि साल्टे। ओमफ्राय जोंना एसे ना मा होनदों आं लं भिडिअ लाबोगोन र' दा सम मोनाखैना, आदसा जोंना एसेना नों मा खामानि मावो एसेन ब्र'। ओमफ्राय अनजालिया मा होनदों नों बहा दं थ'यो होनदाना, अनजालि आं न'आवनो थायोब्रा, अनजालि आं न'आवनो। ओमफ्राय जोंना अनजालि मा ओंख्रि जानोमोन, मा खबर, मा खालामदों दे खोन्थाहरदो दे, खबर मा खालामदों, मा ओंख्रि जानोमोन दे खोन्थाहरदो।
बेनिफ्राय जोंना मा बुंखो भिडिअ लाना फैगोन अबावनि नों सालथाय मा होनो अखा हाना साननै टुटायावसो डिउटि सुटि जादों आदसा अखा हाना टुटायावसो डिउटि सुटि जादों आदसा संगीता ने बोला ओके सुमित भाई बोला हाँ संगीता थैंक यू सो मच इतना मेरा एलबी में आके सपोर्ट किया है संगीता थैंक यू सो मच थैंक यू बेनिफ्राय जोंना मा बुंखो सुमिता संगीता बेबी रुको हाँ संगीता रुको यार देखो सुमित ने अभी माना क्या आपको रुकने के लिए थोड़ा वेट करो यार थोड़ा सपोर्ट कीजिए ना इतना जल्दी जाके क्या करेगा रे बाय गुड नाइट सोना है मुझे अच्छा सोना है तेरे को सो जाओ किसके साथ सोएगा बॉयफ्रेंड है क्या ओए हटेल में आं बिश्वनाथ आवसो दं आदा बिश्वनाथ आदसा बिश्वनाथआव मा खामानि मावोब्रा ब्र क'क्राझारनि ना नोङो बिश्वनाथआव मा खामानि मावो संगीता ने बोला सुमित बा जा रहा हूँ बोल रहा है हंस रहा है ना कबीर मोजां ओंख्रिया दालि बयलार ना खबर मोजां ओंख्रिया दालि बयलार आदसा गोथाव बुहुत गोथाव टेस्टी नाइट ड्यूटी है क्या मोरा हाँ संगीता का नाइट ड्यूटी हम लोग का सुमी ने अभी करेक्ट बात बोला है प्रीति कुमारी ने बोला भाई मैंने आपकी वीडियो देखा है अभी अच्छा प्रीति कुमारी में बाद में कमेंट चेक करेगा और उसके बाद एलबी प्रीति कुमारी एलबी बंद करने के बाद मैं आपका वीडियो देखेगा हाँ 50 बास को खाना खिलाना चाहिए अच्छा 50 बच्चा को खाना खिलाना चाहिए अच्छा 50 बच्चा है आपका ऐसे नाम ना आलासि जाफैदों आदसा आलासि जाफैदों ब्लग बानाय होमबालाय आलासि जाहैनायखौ जायगा बेरायनायखौ ब्लग बानायना लाना फै एसेन ब्लग बानाय बिबारा मा होनदों हेलौ बा बिबारा दासो आरोना हेलौ फैदों ओमफ्राय जोंना जासमिता रामसियारि हेलौ जासमिता रामसियारि आंजों गोदान नामा आंजों गोदानबा आंनि भिडिअखौ नायनानै आंनि कमेन्ट खालाम साब खालाम आं एलबि दोनखांबा बेग होगोन टेनसन लानो नाङा ओमफ्राय मसुर काम जासमिता ओमफ्राय संगीता ने बोला है नहीं दे मैं सुमित बादशाह ड्यूटी बोला अच्छा संगीता कुछ तो दाल में झोल है कुछ तो काला है अनजालिया मा होनदों आंनि थाखै गोथाव नङा बे ओंख्रिया आदसा माथो गोथाव होनबा नोंनि थाखायलाय प्रितिनि बोला अके बाय हाँ अके जासमिना मा होनदों रामसियारिया हेलौ बिबार आब' सना मा खबर नावदों ओमफ्राय सुमिता अच्छा है क्या कब कौन है होना शादी तो नहीं हुआ शादी के बिना भी अरे बहुत डेन्जार बिबार ना मा बुंखो मोजां आगै जासमिन नाम बुंदों संगीता ने बोला सुमित है बाप बोल रहा है सुमित है अच्छा सुमित है बाप का बाप बिना शादी की बच्चा निकल जा रहे सुमित और संगीता अच्छा बिबार ने बोला है आं नोंना मा खबर आगै जासमिनता नाम बुंदों ओमफ्राय बाय बाबा मा बुंदों अन भाई बाब थैंक यू सो मच डिजिटि अन जासमिता ने बोला मोजां आब' सना होनदों जासमिता आब' मा खबरनो ओइ जासमिता नै जोंना एसेनजों लोगो जा एसेनजों बिबार एसेनखौ सापर्ट खालामना हो एसेनखौ बिबार ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो आगै जासमिनता बै सफैखो नों दादानि एलबिआव आगै जासमिता नांदारनानै बोरै सफैखोनो सोंहरदों बेनिफ्राय जोंना मा बुंखो सुमिता संजीता मैं कब किया है सब ये सब हाँ सुमित ने कब किया रे ऐसा 50 बच्चा निकल दिया बा कितना साल लगा रे 50 बच्चा में तो 50 साल लगेगा क्या 50 साल में ही 50 बच्चा निकल पाएगा ओमफ्राय जासमिन ने बोला है आं आब' नङा आं आगैसो आदसा आब' नङा आगैसो नोंनि नांदों ना ओमफ्राय जोंना संगीता ने ओए गेम ऑफर बोल रहा है जासमिन ने बोला 11 सालनि आं एसेन आदा नाम दाना 11 सालनिसोनो एसेन ओमफ्राय संगीता ने बोला सुमित कंट्रोल दाना सुमिता मिनिबा बिबारा आगै जासमिन होननानै नै जोंना माबा हरबाय खुदुमहरनाय हरबाय संगीता ने बोला 20 इयार्स ने आं एसेन दादा 20 इयार्स नो ना संगिया एसेन कमेन्ट खायदाय संगीता फायखाम
हामबाय संगिता हामबाय ओमफ्राय एसेन होदों बिबार साबधान बिबारनोखौ साबधान खालामनो बिबार एसेनखौ बे होना होदो दे अननानै ओमफ्राय संगितानि बोला हास्राय जासमिना मा होनबाय औ आब' सना नामजाना सापर्ट आंनि भिडिअ नायना हो लोगोफोर ओमफ्राय मा होनना बुंखो सुमिदा संगिता मोखां होनना संगिताथ' मोखांया बिबारा मा बुंखो आगै जसमिता नोंनि बिएफनि नाम बिएफनि मा खबर आदसा नोंनि बिएफनि मा खबरसो सोंबाय नै जोंना बिबाराबो देन्जारसो माथो संगितानि बोला थेंक इउ आरोना ओमफ्राय मेक्सेला अन होफैबाय बेनिफ्राय जोंना मा बुंखो मेक्सेला अन होफैबाय बेनिफ्राय दे मा होनना बुंगोन मेक्सेल मस्ट वेलकाम दे आंनि एल बि स्ट्रिमाव मेक्सेलखौ बरायना लाग्रा जाबाय मस्ट वेलकाम मेक्सेल जसमिता रामसेरे मा आंखौ साब खालामबाय दा सन्जिना आदसा जसमिता साब खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच ओमफ्राय जासमिता आं दा भिडिअ नायनानै एलबि दोनखांबाथाय आङो नोंखौ बेक हरफिनो दै एलबि दोनखांनानै आरामसे नोंनि भिडिअ नायनानै सापर्टगोन आङो टेनसन लाथारनाङा खालि कमेन्टल' गारना गालांदे आंनि भिडिअ नायनानै थेंक इउ होनना बुंदों मेक्सेला अन जासमितानो थेंक इउ आब' सना होनना बुंदों ओमफ्राय जोंना सुमिता मानखौ मेक्सेल साल्थे संगिताखौ बारसिनदो दे नामदारा बारसिन आंखौनो मेक्सेल ब्र' मेक्सेला बारसिनायाव एसे एक्सपार्ट ना बहा स्मिता सना साक्ति नामदा स्मिता जिस्मितासोलै स्मितासो होनलायबाय आं जिस्मिताखौनो जासमितासो सरि जासमितासो ओमफ्राय बिबारा मा बुंखो औ थ' दादा आं देन्जार जायाबा सोर देन्जार जानो आदसा बिबारा एलबि गिदिं गिदिं देन्जार जामारबाय ओमफ्राय जोंना मा बुंखो संगिताया सुमित साल्थे सनजितखौ बारसिनदो नांबायलै सेस ओमफ्राय जोंना सुमिता मरा होनना मिनिबाय आरोना आगै जासमिता मा ओंख्रि जाखो होनना बुंदों नै मेक्सेला मा बुंखो सन्जिताखौ खौनो आं साल्थे सुमित नामदारा ओमफ्राय संगिताया मा बुंखो सुमित मरा होनना बुंबाय ओमफ्राय जासमिताया मा बुंखो आदा सन्जित आंखौ इन्स्टाआव रिल्स बनादों इउटुबाव बानाया आदसा इन्सटाग्रामावसो नों रिल्स बानायो आरोना होमबा थेंक इउ जेबो नङा जासमिता नोंनि इन्सटाग्राम रिल्सखौबो नायना होगोन आङो जास्ट आंना इन्सटाग्रामाव ना आंनि जिखुनु भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो इन्सटाग्रामनि लिंक होदो आंनि इन्सटाग्रामखौ फल' खालामबानो आङो फल' खालामबानो जाबाय अब्लानो नोंनि इन्सटाग्रामनि भिडिअखौ सस नायनानै नोंनो लाइक हरजोबगोन आङो ओमफ्राय बिबारा मा जोंना एसएनआ अन ओमफ्राय मेक्सेला माखो नों बारसिनबासो गाबगोन सुमित साल्थे नामदों बिबारा देन्जारलै दादा होनना मिनिबाय संगिता होनदों मेक्सेलखौ खौनो आं साल्थे सुमित नामदों जासमिता होनदों आलु आरो दालिसो बाथोन नामदों आलु दालि बाथोननो र' लोगोफोर र' कमेन्ट हेलौ ओमफ्राय जोंना मेक्सेल साल्थे ए जासमिता आगै नांबाय आरोना ओमफ्राय संगिताया मा होनो सुमित साल्थे नांबाय आरोना ओमफ्राय जासमिताया मा बुंखो इन्सटाग्रामनि नेमआ आंनिया जा स्मिता मोसाहारिनो बिराद गोलाव माथो जासमिता आंनिया जाबाय सन्जित गयारि आंनिया जाबाय गयारि सन्जित आंखौ सार्च खालामबानो जाबाय सेम बे इउटुबाव जिखिनि प्रफाइल नुदों ना बेबायदिनो प्रफाइला सेम नोंनिया बिराद गोरालै नामा बेनिफ्राय संगिताया होनदों औ संगिता दे बारसिनसै रेडि जा नाम जानो हायो जार्मन दालाय बायलांलायनाय नामा मेक्सेल ओमफ्राय जोंना माबाया सुबिदा मा होनखो सन्जिता होनना मिनिबाय
जासमिता मा होनदों थेंक इउ आब' सना आब' होननानै नै लाब हरलाजोब्बाय गितिका 13 लाइक दानदों सनजित थेंक इउ सो माच बा गितिका इउनिभार्सेलाव होमबा कफि लोङो बे होमबा जासमिता होनदों आंनिया बिए गैया आदा आब'ना आदसा बिए अन थेंक इउ सो माच जासमिता गितिका अन गितिका अन संगीता मेरा मेक्सेल औ सुमित दे बारसिन सै रेडि जाना दाना नै बारसिन सिनो गितिका अन गितिका अन थामसाबनि बोला मरा सनजित बाय हेलौ थामसाब मसुलकाम थामसाब हास्राय गितिका मेरा नंगौ नामा सनजित नामदारना एस नामदारना हेलौ दारना ओमफ्राय थामसाबा बुंबाय आरोना सनजित भाई मेरी को मोरा थामसाब बोलो एक बार ब्रो हा मोरा थामसाब बोलो मोरा गितिका बुंबाय औ हाय सनजित नामदारना गितिकाया बारे इउनिभार्सिलाव दुगिथार नै लोगोफोर आं इउनिभार्सिलाव अनलायलायथारो जासमिया मा बुंखो आगै ओरैनोसो बुंदों नोंनि बिएफ गैया आं दा ट्रानजिटखौसो बुंदों आदसा ट्रानजिटखौसो बुंदोंनो सेस जासमिता दाना ओंखाम जाबाय आदा सनजिता जसमिता ओंखामखौ आं दहायनो जादों दालि ओंख्रिसो जोंना जोगोनार बिजौ भाजा गितिकाया मा बुंखो सनजित फै होनना थांगोन र' मालाबा थांगोन दा फैसा गैयालै गितिका नोंसोरबो जाहोआ नालाय एसेबां माहाजोन जानानै आंहा मावा दाङा फैसायानो गैया आंनाव ओमफ्राय जासमिया मा बुंखो मा ओंख्रि जाखो आदा सनजित नों दालि आलु माबा दालिसो ओमफ्राय जोगोनार बिजौ भाजा मेक्सला बुंबाय सनजित जार्मोन हाग्रायाबा लेवार अरगोन आरो ना ओमफ्राय गितिका फैबाय ना मा नामदों गितिका होनदों मेक्स सोलोंखि फैबाय नामदों बिबारा बुंबाय आगै जासमिता होनना गाबबाय थामसाबनि बोलाय मराने संजिता सिस्टार जांफां फैनो जांफां फैलै नामदारना गितिका कौन कमेंट कीजिए और मेक्सेला बुंबाय मा लाबोखो सना नामदों एसेना बुंबाय आरोना हाय लोगोफोर सोर निउ फैदों जयनिं जादों एसेनजों सोर गोदान दङ लोगो जा बेनिफ्राय जोंना जासमिना मा होनखो मा जाखो आब' सना होननानै नेना हरबाय गितिकाया मा होनदों मेक्सेल जेबो लाबोआखै बेथानि टिचारल' लादों बा बिराद दामने टिचारफ्राथ' गितिका गथ'फोरखौथ' गम गेलेबाय इयाव गारि गाबलायलायनाय ओमफ्राय जोंना माथो संगिता आरो सालथे सुमिता सानैबो खारबाय माथो एकदमबारे सानैबो खारबाय अबाव थांखोसोलाय जार्मन बायोबायसो नामारायसोलाय मानसि गैलाथो अबाव थांखोसोलाय मेक्सेल जेबो लाबोआखै नामदों मेक्सेल होनदों सुमित बहा खारखो नों गैलालै जार्मन बाय होबाय नामासोलाय मेक्सेलजों संगिताजों बिबारा मा बुंखो बाय आं बेरायहैनो थांनोसै दे बिबार देवानि दे ओमफ्राय मेक्सेला बुंबाय आरोना नंगौ नामा बेटाखौ मोजां खेलायला दे आंनि बेटाखौ दाना मोजां खेल लानांगौनो नै बेटाखौ एक्सुलि बेटाखौ गितिकाया मा बुंखो जिया मोजां जायो सनजित ब्रा जिया बिराद मोजां ना आरो बिराद दाम ओमफ्राय आब' सना दिनै हराव बिदां बसुमतारीनि एलबिआव फैगोन आरो सनजित आदा आदसा बिदानियाव फैगोन आरोना आदसा ओमफ्राय जोंना मा बुंखो बिबारा दादा बाय दे आदसा दे गितिकाया होनदों मेक्स सोलोंखि नामदों मेक्सला बुंबाय आरोना आंखौ फोथैना खारबाय बिसोर सालांलै मेक्सेल नोंखौ गरम खालामना खारबाय सानैबो ओमफ्राय बिबारा बुंबाय आरोना नोमफा आथिं नोमफा आथिं नामा दालाय सैमा आथिङासो ओरै प्लां थाङा होमबा ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो बाय होनदों ओमफ्राय जासमिया मा बुंखो दे होनबा दा सनजित बाय आरो आब' सना बाय अके जासमिता अके जासमिता भिडिअ नायनानै सापर्ट खालामब्रा जासमिता भिडिअ उदालगुरिनि नामा ओमफ्राय एसेना मा बुंखो गितिका बसुमतारी साब खालामबाय आंनो गितिका नोंखौ साब खालामबायनो जोंना एसेना गितिका कमेन्ट नायनानै दा बेग हरबानो जाबाय भिडिअ नायनानै जोंना अननानै एसएन बर' 22खौ मेक्सेला बुंबाय आरो दं ओरैनो बिसिनायाव गितिकानि बिसिनायाव दङनो मेक्सेला ओरैनो गरमथारना रावबो लोगो गैया मेक्सेला बुंबाय आरोना गितिकानो एसएन अके नामदारना ओमफ्राय जोंना मेक्सेला मा बुंबाय ओमफ्राय मेक्सेला एसएन अके नामदों मेक्सेला बुंबाय आरोना नों
नामदों गिथिका नामदों गिथिका मेक्सेल ओंथि नामदारा ए नामदारना ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय जोंना मेक्सेल आंबो दं ओरैनो आरोना सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय जोंना मा होनो आंखौबो बेग हरफिनदो आब' नामदारना जोंना एसेनखौबो बेग हरनांगौनो आब' होनलायलायबाय ओमफ्राय थामसाबनि अन हाब कौन थामसाब का नया नया आईडी है क्या थम्स अप दो एक आया था कोई थम्स अप एक आया था और एक अभी चला गया थम्स अप मोस्ट वेलकाम बेनिफ्राय मिक्स लान्दाना बाथारबायलै आंखौ मबाइलखौनो सालायनो गिथिगाना मेक्सेल ओंलै आंबो बिराद बाबाय मा खालामनो आरोना ओमफ्राय रिमजिमा हेलौ नारा हेलौ रिमजिम मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना गिथिका माने ब्लु होलाय आदसा ब्लु ना खादों आदसा कमेन्ट हरखादोंनो प्रानजिता रिमजिम अखा मानो हायो नोङो ओमफ्राय जोंना मा होनो रिमजिमना रागा जाबाय जोंना प्रानजिता गिथिकाया मा होनखो मेक्सेल ओंखि दोनथ'दो दसे मबाइलखौ दाना दोनथ'नांसिगौनो मेक्सेल दसे मबाइलखौ जोंना माबाया नै बिनो मेक्सेल प्रानजिता रिमजिम होननानै रागा जाबाय आयै प्रानजित मा एसे रागा खरियाब्रा आयै प्रानजित बिदि रागा खरियाबा बहाय मोननो प्रानजित बारा रागा जानाङा ओमफ्राय जोंना कैसन हे दादा सुनजा ভালোবাসি রে থামসা ভালোবাসি आइनि ओमफ्राय जोंना एसे नाम दाना हेलौ प्रानजित बर' नाम दोनै जोंना रिमजिमा बेनिफ्राय जोंना मा नामखौ मेक्सेला सानदों र' गिथिका नामदारना ओइ मेक्सेल ब्र गुवाहाटियाव माबोरै थांफैया गुवाहाटिनि थांफैखो एसे खोन्थाहरलाय थामसाबलाय हास्राहे ओमफ्राय प्रानजिता दाना मा हेलौ सोर नोंलाय दाना मा हेलौ सोर नोंलाय होनबाय गिथिकाया माने एसेन साबधान कमेन्ट चेक मोजां खालामबाय नै गिथिकाया ओमफ्राय जोंना एसेना मा बुंखो हेलौ रिमजिम मा खबर नामदों नै ओमफ्राय जोंना सोर दङ ओमफ्राय थामसाबनि बलाय गुलाय बे सान्दि बे सान्दि एसेनो थेंक इउ आब' नामदों एसेना थेंक इउ आब' नामदों गिथिका नोंखौ गिथिका न'आव मोनहैबाय नामा गिथिका मोनाथ' इउनिभार्सेलनिफ्राय बारा गोजान जायालैनो ओमफ्राय हेलौ एसेन मोजां आंना नोंहालाय नामदों ओमफ्राय मेक्सेला होनदों बिराद थाम्फैलै जै थाम्फैब्राखौ थाम्फैनि अरनाया सासोगार थाम्फै जायो गुवाहाटियाव अरनाया सासोगार ने थाम्फैनि बाराखै थाम्फैनि अरनाया आदसा गिथिकाया मा होनदों दहायनो फैदों आंना न'आव आदसा ओमफ्राय थामसा होनदों आं दिनै फाग्ला ओइ थामसाफ्राव किउ पाग्ला एरियास मेक्सेल दाना गिथिका होनदों गिथिका होनदों सनजित आं दसेल' बेरायो आदसा दे जेबो नङा गिथिका ओमफ्राय रिमजिमा होनो प्रानजित बर' सोर नोंलाय आंनि मुं लादों नामदारनानै प्रानजिता होनदों बिबार थांबाय नामा सनजित बिबारा दङ प्रानजित बेनो दङ थाखुमानानै दङ बिबारा ओमफ्राय नबजित हेलौ सनजित ब्र होनदों नबजित मस्ट वेलकाम नबजित आंनि बे सनजित गयारि लाइभ स्क्रिनाव बरायना लाग्रोनाय जाबाय गिथिकाया मा होनदों प्रानजित सार नामदारनानै एसे नामदों आंनाबो मोजां खबरा नामदों प्रानजिता गिथिका मेदाम नामदों ओमफ्राय सोर दङ कमेन्ट खालामदों ओमफ्राय मा नामदों गिथिका मेदाम नामदों आरोना
कबि नाबाजिदा मा होनखो खबरा हामालै आंनिया आदसा नाबुजित माबोरै खबर गाज्रि जाखो ब्रादार एसे खोन्थाहरदो दे माबोरै मावजि गोजा नुबाय आं दिनैसो लोगोफोर मावजि गोजा ओमफ्राय मा बुंखो ओमफ्राय प्रानजितआ बिबार नामदों बिस लामादों अभी भी खत्म नहीं हुआ एलबी स्क्रीम कितना बाजे खत्म होएगा टाटा बाय बाय ब्र आदसा नै आं खालामसै दसे नै सासे मानसि नेदों आङो सासे मानसि फैबानो बन्द' खालामसै आरो ना सासे लोगोखौ नेदों आरो ना बेरायनो थांनो नागिरदों लोगो फैबानो बन्द' गितिकाया मा बुङो प्रानजित सार मा खालामदों होनदों मिक्स खालामबाय आरो ना आंल' दे कमेन्ट लिरनो बाथ'बाय आंल' दे आदसा दे मिक्सेल दे ओमफ्राय जोंना नबजिदा मोनदों हस्पिटालाव हरब्रै जाबाय आदसा हस्पिटालाव हरब्रै जाबाय सोर दंहैयो ब्र' नबजि बर' सोर दंहैयो हस्पिटालाव ओमफ्राय जोंना रिमजिमा होनदों सोर प्रानजित बे प्रानजित बर' होनना बुंदों ना प्रानजित होनबाय उन्दुना दं गिति मेदाम नामदों मिक्सला हा रिमजिम होनना मिनिबाय गितिकाया मा बुंखो प्रानजित सार सार ए नामदों ओमफ्राय प्रानजितआ मा बुंखो बिबारआ आंनि गार्लफ्रेन्ड होनदों आदसा बिबारा प्रानजित पाक्का ओमफ्राय गितिकाया मा होनदों सनजित थाथ' दे बाय होनदों एसेना अन नामदों ओमफ्राय नबजितआ मा होनदों मिस्टार दं गुवाहाटियाव मिस्टार गुवाहाटियाव दं आदसा गुवाहाटि जिएमसियाव नामा गुवाहाटि जिएमसियाव नै साननै जाबाय जों आबैया थांदोंमोन थैबोबायसो आरोना जिएमसियावनो लांदोंमोन ओमफ्राय गैला थैबाय आरोना ओमफ्राय मानसिखौ फबबायबो दाख्लै अखा हानायाव मानसि सावनोनो हायासै फबनो गोनां जाबाय दाख्लैयो ओमफ्राय गितिकाया बाय अल अके गितिका थेंक इउ स' माच गितिका दसे समब्लाबो आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय रोजा साबायखर थेंक इउ स' माच नबजितआ मा होनखो रिमजिमा हेल' बिशाल होनना मिनिबाय ओमफ्राय नबजितआ मा होनखो सेन्ट्रेल हस्पिटालाव आदसा सेन्ट्रेल हस्पिटाल अके हा ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर अननानै ओमफ्राय सोर फेमिलिनि सोर सासे मा जादों नबजित फेमिलिनि सोर सासे मोजाङै दे गड ब्लेस इउ मोजाङै इसोरा अनगोन हामगोन टेनसन लानो गाहाम जाबाय भरसा खालाम भगबानखौ आरोना आरामसे मोजां जाबोगोन दे मोजां जागोन टेनसन लानो नाङा जागोन ओमफ्राय बिथराया लाइक दान हेल' बिथराय मसुलका माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे प्रानजितआ रिमजिम बिबार आं लाबोगोन नामदार ना ओमफ्राय रिमजिमा मा होनदों सनजित नों ख्रिस्टान ना हिन्दु होनदों ना रिमजिम आं हिन्दुसो ओमफ्राय थामसाबा अन ओमफ्राय थामसाबनि अन थेंक इउ स' माच बिशाला मा हा रिमजिम बाय थाथ'दो होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंना एसेना हेल' होनना एसेनखौ सोर बिथ'राय नै एसेनजों लोगो जा एसेन दङ एसेनजों थामसा ब्र' एसेनखौ सार फ्रेन्ड मोनाल' ओमफ्राय जोंना बिथ'राया मोजां दादा नामजाना अके बिथ'राय नै जोंना एसेनजों लोगो जा एसेनजों ब्लु दंखायो सानैनाबो ओमफ्राय रिमजिमा नामजाना ओमफ्राय जोंना थामसा मा होनदों लाइसा है तो मुझे फिर और क्या चाहिए तो है ना तू है तो मुझे प्यार और क्या चाहिए बोला हा लाइसि है थामसाब का गर्लफ्रेंड आदसा लाइसि आदसा प्रानजितआ मा होनो बिबार मोसौ कमेन्ट हर नामदों रिमजिमा बाय बिशाल नामदों आरो ना एभ्रिवान गाइस प्लिज कौन कमेन्ट कीजिए 1 2 ओमफ्राय जोंना बाय बिशाल नामदों रिमजिमा ओमफ्राय जोंना एसेना मा होनखों बिथ'राय मा खबर आब' होनना बिथ'राय नै नोंखौ रायलायदों जोंना एसेनजों रायलायदो थामसाबनि बोला ट्राई मोरा लाइसा नहीं लिचा आपने लाइसा लिखा ना इसलिए मैं लाइसा लिचा अच्छा लिचा ओमफ्राय कौन है प्लीज कमेंट कीजिए आं बयजोंबो लोगो उनाव आंखौ बयबो आनसाब खालामजोबो बिथ'राय बिदि नङा माने हारसिंनो जायो खायसे बिदि नङा बिथ'राय बिदि होननानै गोसोखौ दुरबल जेब्लाबो स्ट्रं बिदि साना आरोना 10 जन आनसाब जाथों जेबो नङा आं 20 जन लाबोगोन आंनाव दिनै सानैयानो जादों आं मा खालामोन बिदि खालामो आरोना स्ट्रं आंनाबो बिदिनो आनजायोमोन नाजा आरोना स्ट्रं जेब्लाबो स्ट्रं खालाम आरोना देहाखौ ओमफ्राय तुम नहीं लिसा को मोरा हा थम्स अप मैं जानता है ना लिसा को मैं जानता हूँ बेनिफ्राय रिमजिमा आंखौ प्रानजित बर'
ना गर्लफ्रेन्डखौ जौ दं फ्रान्जि बर' ना गर्लफ्रेन्डखौ जौ दंले ना जौ दंले आंहा जौ दंले फ्रान्जितआ मोख्ल' थांले खावख्ल' थांले मोख्ल' होननासो रायलायनायालै फ्रान्जितमोननिखिना एसेना मा बुंखो आंजों लोगो दंखायो ना नों बिथराय एसेनजों लोगो दं नामा नों सोंदों इनै एसेनजों लोगो दं नामा सोंदों आरोना एभ्रिवान लोगो स्पिड कमेन्ट खालामदो रिम जिम आंना बिबारल'लै बिबारा आंखौ माथोखौनो होआखै मा खालामनाया मोजां जागोनलै होनना सोंदों नै रिमजिम जोंना फ्रान्जितआ सोंदों आरोना जौ दंले होनना जौ दंले जौ दौनांगोनलै फ्रान्जित जौ दौनांगोन बिबारखौ रायलायगोन जौ दंले होनना सोंगासिनो दं जौ दंले होनना बुंदों आरोना ओमफ्राय दे लोगोफोर फार्स्ट कमेन्ट खालामना होदो सोर सोर दङ ओमफ्राय जोंना मैया खमायलाय बारायलाय नोंहा जाखायोलै लोगोफोर बेफोरखौ जेबो टेनसन खालामनाङा ओइ मिलियन इउटुबारफोर दंना मिलियन इउटुबारफोरनिखौ नोंसोर इउटुबाव सार्च खालामना नाय मिलियन साबसक्राइबारफोरना सानसेयावनो 1K 2K साबसक्राइबार खमायनो बा सानना नाय 1K 2K सानसेयावनो खमायो मिलियनना बा जोंनियालाय आरो फिसा फिसौ जोंनियालाय आंना हाइस्ट 10टा 15टा जायोमोन सानसेयाव मिथिबायना गोदो दासो मोनसे मोननै जायो दायो सानफ्रामबो मोनसे कम्पालसरि आंना मोननैया सानफ्रामबो मोनसे मोननै सानफ्रामबो जायो आंना बेनिफ्राय मा होनना बुंदों गुलु गुलु बुल गया क्या सुनजेबाय हा थम्स अप मतलब गुलु गुलु बोलने से शर्म मतलब कोई मतलब गुस्सा होता है ना इसलिए आजकल गुलु गुलु भी भूल गया मैं बेनिफ्राय बारा नोंनि हमदों नाय माबायदिलै सनजित बिबारा नोंनि हमदांनायाव माबायदि फ्रान्जित बिबारा आंनि हमदांनायाव मोजांब्रा फ्रान्जित मोजांब्रा ओमफ्राय जोंना रिमजिया मा बुंखो नोंसो फरायदों जौ दौले होनना सनजित जौ दंले नोंसो फरायदों जौ दंले होनना सनजित आदसा जौ दंले माने जौदौ होननाय जायोनोलै मा भाषानि होनोमोनथाय बावबाय आङो जोंना बुहुत भाषा दंना बर'फोरनाव बारे ओमफ्राय जोंना बिथराया मा बुंखो एसेन फंबाय कमेन्ट हरबाय आं नामदों एसेन फंबाय कमेन्ट हरबायनो थामसाबा इट्स अके नामदों एसेन नामदों थेंक इउ आब' बिबार नामदों थामसाबनि बोला आजकाल मुझे मुझ शैली नहीं आता है क्या एलबी में मालूम नहीं रहा शैली मेरा एलबी में नहीं आया है कल भी नहीं आया आज 2 दिन हो गया आज से लेके शैली मेरा एलबी में 2 दिन हो गया नहीं आया है थम्स अप ब्रो क्या करेगा और थम्स अप ब्रो ना नहीं आया है तो ओमफ्राय नहीं आया है तो थम्स अप ब्रो एसेना अन नामदों आरोना एसेन हेलो ओमफ्राय बबेनि नों सनजित नार्जारा बबेनि नों दहायसो सोंबायलै बे आंनाव दहाय फुङाव उदालगुरिनि होनखाबाय आङो उदालगुरिनि आं बिबारि ओमफ्राय रिमजिम आइ लाभ इउ नाम फ्रान्जित रिमजिम आइ लाभ इउ अके एसे लाइक कमेन्ट हरदो गाइस मोनामदों नै फ्रान्जितजों लोगो जा फ्रान्जितजों एसेन बिथराया मा होनदों फ्रान्जित सर्ट जानाय बिबारा मोजां जायाबा बिलाइआ मोजां नामा होनना बिबारा मोजां जायाबा फ्रान्जित नै सर्ट नांनायसो होनबाय नोंखौ बिबारा मोजां जायाबा बिलाइआ मोजां जायो होनबाय नै रिमजिमा होनदों उदालगुरिनि होननानै मिनिबाय ओमफ्राय फ्रान्जितखौ बिबारखौ नाङा आंनो होनथारा बिबारखौ नाङानो रिमजिमखौ नांगौ होनना बुंदोलाय आरो ओमफ्राय जोंना थामसाबने बोला ये नित्या सिस्टर किधर है नित्या सिस्टर है ना मतलब ये दूसरा में है रे दूसरा जगह का है मैं दूसरा का नित्या दूसरा का नित्या का एलबी में जाना पड़ेगा रे थम्स अप कब है नित्या का एलबी थम्स अप 2 मालूम पड़ेगा रे नित्या
एसे ना बुंबाय आरोना आं लोगो दंखायो प्रानजितजों आदसा थामसाबा मा बुंबाय कहाँ हो तू नित्या नित्या कहाँ होगा घर में होगा प्रानजित बिथराय बिबारा मोजांबाबो बेरे सिखिरि खिला जोंबायलै दा बिनि बिलाइयासो साबसिन सिखिरि बिरि सिखिरि खिला बिबारखौ माने बे ओमफ्राय साबसिन रिजोम आङो प्रानजित बरा नो बयखौबो नांगौ खोमा होनदों बयखौबो नांगौनो एसेना अन रिमजिमा मिनिबाय थामसाबनो गल'ल' गैया थामसाब गल'ल' मद थामसाब गला हो थामसाब गल'ल' हनानै गल'ल'नि ओमफ्राय जोंना 20 लाख दानखौनो जायासै माथो दिनैलाय फाग्ला मालायफोरना मिलियन माबा 1K 2K जायो लाइक जोंना 20 थाङा फाग्लासो 1K आव 1K मानसियाव खेला 200 जन गाहाम मानसि नायबाबो जथेस्थ'मोन खेला नायानो 200 जना प्रानजितआ मागो हिनजाव बानो जायो आंनो आदसा प्रानजितनो हिनजावल' जानांगौनोलै नै थामसाबा होमबा ये बबीता जी भी नहीं आता है हाँ अरे बबीता साइली मोरा लोग नहीं आता है ओनली संगीता आता है मेरा इल्म में संगीता प्रानजितआ लाइक दान साला प्रानजितआ दासो लाइक दानदों सुवादा साला प्रानजितआ मानसियानो बिबार मा मडेलनिलै ओइ बिबार एसे प्रानजितखौ जारिना होलाय दिंखिया बिलाइजों जारिना हरलाय प्रानजितआ मिनिबाय आरोना नै ओमफ्राय जोंना मेन्टेल रिमजिमा ओंलै प्रानजित बिबारा माबा रिमजिम प्रानजितआ मेन्टेल मार खोमा ओमफ्राय रिमजिमना आइदि गैया रिमजिम मेम आइदि गैया नामा होनना सोंदों नै ओइ प्रानजित आइदि हरना होलै जोंना एसेनो फंबायनो प्रानजितनासो बुर आइदि दङ रिमजिमनि आइदि गैया होनना बुंदों एभ्रि लोगोफोर आं दोननोसै दै थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो थेंक इउ स' माच ना मा होनो हा लोगोफोर दोननायनि सम जाबाय नै आंना लोगो फैबाय आरोना बेरायनोसै थामसानबोला आल्ट्रा बाय नै आती मुझे गमछा बोलता है ना हाँ अल्ट्रा चला गया रे अल्ट्रा को मालूम नहीं अल्ट्रा किधर गया मुझे मालूम ही नहीं आजकल अल्ट्रा को मालूम ही नहीं बिथ'राया मा होनदों आरे सासे हिनजाव फाग्ला फैबावाखै दोननोसै आं ओमफ्राय नोंसोर SMS गेलेलायबायबाथ' आं थागोन आं दसे थागोन होनबालाय दे नोंसोर कमेन्ट गेलेलायबाय थादो दसे जास्टनो लोगो फैबाय नालाय आं बेरायनो थांनो नागिरदों आरोना हेलौ लोगोफोर दे कमेन्ट आं दोननोसै दां लोगोफोर नै लोगो फैबायना आंना मा खालामनो आरोना लोगोजों एसे गामियाव माने बेरायनो नागिरदों सिख्लाफोर नायनो थांनो नागिरदों आरोना गामिनि सिख्लाफोरखौ नायनो सानसै मा खालामनो आरोना उफाय गैया लोगोफोर ओमफ्राय जोंना प्रानजितआ मिनिबाय ओमफ्राय रिमजिमा मागो बहा बेरायनो सनजित गामियावनो है गुबुन माबा मा होनना बुंगोन नेपालि सिख्लाफोर नायलाबायसै नेपालि सिख्लाफोर दंना एसेना बुंदों आंबो थांनोसै दे लोगोफोर बाय अके एसेन ब्र अके एसेन ब्र फुङाव फै फुङाव बिराद मानसि फैयो आंनाव गोदान मेरला मानसि फैयो फुं टाइमाव बिराद गोदान मानसि फैयो
गैखाला नै रावबो साथामल'खासै दे मानो लोगोफोर साथामल'खासै नालाय बहा बेरायनो उचे आंबो थांसै अके आं दोनबाय दे लोगोफोर होमबालाय मा होनना जोंना बाय एसे नामदों आरो रिमजिमा रिमजिमा साला आंनि लोगोआव बारा थाबाङा दसेल' फैनानै फार्स्टनिफ्राय फैयालासिनो ओमफ्राय जोंना फ्रान्सना मा होनगो बिथराय नोंबो बिलाइ गोरलैनि नेम लानायखाय नोंखौबो गावखौनो गोरलै महर अल थाबाय थागोन सानदों नामा साननैल' बिथराया बिनि उनाव बिरसि गोरान जाबा बालसि गोरान जाबा सिउग्लिगोन आदसा बिथराया नाम लानायखाय गोरलै सानबाय थादों नामा नै माबा साननैसो जाबानो गोलैगोनसो सिउग्लिजोबगोनसो होनना बुंबाय ओमफ्राय थामसाबा अन थेंकिउ सो माच थामसाब रिमजिमा होनदों आंना टाइम गैया सनजिना रिमजिम मालाय साख्रियाव होनदों थेंकिउ सो माच फिगनेस ओमफ्राय जोंना फिगनेसा हादरबाय ओमफ्राय आं एक्सेप्ट खालामबाय ओमफ्राय जोंना थामसाबा मा बुंदों सनजित बाय हा थामसाब ब्र बोल' ओमफ्राय जाफुङा मा बुंखो जोंना लाइक दान थेंकिउ सो माच जाफुङा मा होनदों मा खबर ब्र जाफुं ब्र खबरा मा बुंनो आरोना नै बिदिनो दं आरोना ओमफ्राय मा बुंनो आरोना जाफुं ब्र जोंना फिटनेसा अन गुड मर्निं सार एकदमबारे गुड मर्निं मेदाम जि फिटनेस मेदाम गुड मर्निं सोंफ्लांबाय सरि गुड मर्निं सोंफ्लांबाय माबासो गुड इभिनिंसो बेनिफ्राय जोंना एबिया मा नों 18 लाइक दान थेंकिउ सो माच एबि आंनि एलबि स्क्रिप्टआव नुजाफैनायनि थाखाय एबि ब्र दखानाव थाङाखै नामा एबि ब्र दखानाव ओमफ्राय सोर दं ओमफ्राय फिगनेसा अन जोंना फ्रान्सना माखो बिथराय सिउग्लिगोन नोंबो बिथराय महराव थाबाय थाया होनना बुंहरबाय नै जोंना फ्रान्सजितआ मिनिनानै जोंना फिगनेसा अन ओमफ्राय जोंना रिमजिमा मा होनदों गुड मर्निं होनना मिनिहरबाय आरो ना ओमफ्राय जोंना फिगनेसा जा हादरबाय आं एक्सेप्ट ओमफ्राय जोंना थांनि र' दसे थाना आदसा एबि ब्र एम्बु बुथाराखै नामा एबि ब्र ओमफ्राय कमेन्ट मा होनदों जाफुङा सनजित ब्र अखा हानानै आं खोनाला आदसा अखा हाना खोनाला आरोना र' जाफुङा कमेन्ट होनो ओमफ्राय मा होनना बुङो अके ब्र नादों थामसाब ने बाय अके थामसाब ब्र प्रान्जितआ बिबार नावदों रिमजिमा होनो सनजित गुड मर्निं रिमजिम गुड मर्निं ओमफ्राय जोंना सुमिता मादों सोरबा सिंगेल दं नामा बिदिहायनो ओइ सुमित सालथे बारे संगिताखौ बहा लाना खारनाय नोङो संगिता नोङो एखेबारे सानैबो स्रा खारखादों माथो नोंसोरलाय प्रान्जितआ बुंबाय आरो ना बिथराया खारबाय होननानै मिनिबाय बेनिफ्राय जोंना एबिया मा होनदों गैयालै आं दस्रायावसो दंफैयो ना मोनजाथाराखै आदसा बाला नांदों आरोना मोनजाथाराखैनो ओमफ्राय जोंना सुमितआ मिनिहरबाय जाफुङा मा होनदों ब्लु ना आदसा ब्लु ना जे ब्लु प्रान्जितआ रिमजिमआ गथ' सिंगेल ना मिनिबाय नै ओमफ्राय जोंना रिमजिमा रागा जाबाय जिबायदि रागा जाबाय रिमजिमानो प्रान्जित नों खाथियाव मोननायमोनब्ला रिमजिमना सेरजागौमोन नों बाला ओमफ्राय जोंना आरो सिख्लाफोराथ' आसुगुरा गोलाव जायो प्रान्जित एकदमबारे खावलाय माने थुग्लिनानै बोब्रै जागौमोन नों रिमजिमजों ओमफ्राय जोंना रिमजिमा रागा जाबाय सालथेया र' दै सालथेया आदसा दे सुमित र' अके ओमफ्राय जोंना रिमजिमा आं बांसिन होननानै बुंबाय नै ओमफ्राय प्रान्जितआ मा होनदों सुमित रिमजिमखौ ला होनना बुंबाय नै
रिमझिम अखा हाबाय दंलै नामदारना। हेल' हेल' ओमफ्राय जोंनिथिं आदसा सालथायाव अखा हादों आरोना आदसा ओमफ्राय जोंना सोर रिमझिम बेलाय आइ लाभ इउ नांबाय नै जोंना एबिया सोर रिमझिमनो रिमझिमा वाइ नांबाय आरोना नै प्रानजित वाइ नांदों वाइ दलै नांदों वाइ दलै नांबाय ओमफ्राय जोंना प्रानजितआ मा होनखो सुमित रिमझिमखौ लादो नामजानानै वाइ दलै नांदों जोंना रिमझिमा वाइ। ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो। ओमफ्राय जोंना मा बुंखो जाफुङा रिमझिम आइदिसो माथो बेलाय ओं रिमझिम आइदिसो। ओमफ्राय जोंना बिबारा मा बुंखो प्रानजितआ मा बुंखो रिमझिमा मोसौ होनना बुंदों आरोना। ओमफ्राय सुमितआ मा बुंखो प्रानजित बर' खासो खोमा रिमझिमा होनो प्रानजित बर' खासो खोमा रिमझिमा मिनिबाय जोंना माबाया सुमित सालथेया। ओमफ्राय रिमझिमा बुंबाय ओइ प्रानजित बर' नोंनि मबाइल नाम्बार नङा आं बिसि बिसि होजोबगोन आदा बिसि बिसि होजागोन होनदों बिसि होजागोननोलै मबाइल नाम्बार नङानो नोंनि मबाइल नाम्बार नङा आं होनना बुंदों नै नोंनि मबाइल नाम्बारानो प्रानजित सेरजागोन बाला नोङो आसुगुर गोलावखा माबाना एकदम गोदोना सेरबाथाय ब्र' हाबबाथाय गैला नोङो। ओइ प्रानजित नोंना बिबारा बहा थांखोब्रा नों मानो रिमझिमजों बे रिमझिम एफा भद्र सिख्लाजों मानो नांबाय दं नोंलाय रिमझिमजों इसेबां भद्र रिमझिमा नों बिबार नाङैब्रा प्रानजित बिबारजों। ओमफ्राय जोंना एबिया मा बुंखो प्रानजित बर'आबो खम नङा खेला प्रानजितआबो जोंना सालथेया जा मिनिबायलै र' दे होननानै दे सालथे र' जा रिमझिमा होनबाय आरोना जासिलै मा बिसि होनना मा जासि बिसि होनबाय आरोना ओंलै प्रानजितआ मानो रिमझिमखौ जासिलाबायखोब्रा मालायनि फिसाजोफोरखौ ओइ रिमझिम माबा प्रानजितखौ मा होनो बाग्रायनांगौ सानैजों मिथिबायना। ओमफ्राय जोंना मा बुंखो फाग्ला मा खम जालाबायनो इसोरा गासैखौबो फुल गोहो हरखादों बिखौ गाव बाहायनासो सलिनांगौ होनना मिनिबाय आरोना ओं प्रानजित गावबागाव गोहो हरखादों नालाय गाव बाहायनानै सोलिखानांगौथ' आरो। जोंना मा बुंखो कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ। ओमफ्राय जोंना होनदों मा जानला मानला होनोलै आंखौ प्रानजितखौ जानला मोनला प्रानजितआ गैलालै नोङो। ओमफ्राय जोंना रिमझिमा मा होनखो आंखौ पुत्र नुदों आंखौ भद्र नुदों सनजित आं देनजारसो भद्र आयै भद्रबो बुंनो हाया आरोना आं माने सख्ल' बख्ल'सो होनदोंब्रा सख्ल' बख्ल' भद्र सख्ल' बख्ल' आरो हाब देन्जारसो ओंखारबाय होनबा आयौ रिमझिमाव देनजारसो होनोलै भद्रबो होनजालायथारा। ओमफ्राय जोंना एरिया मा होनखो सुमित आबो देनजारसो बाला होननानै मिनिबाय आरोना नै जोंना जाफुङा मिनिना हरखोमाबाय मेगन थाइसेजों प्रानजितआ मा बुंखो आंहा आंनि गोहोखौ बाहायदों आदसा प्रानजितआ गावनि गोहोखौ बाहायदोंनोलै रिमझिम नोंबो नोंनि गोहोखौ बाहायना होदो दे मालाय प्रानजितआ गावनि गोहोखौ बाहायदोंनो ओमफ्राय हाब सोर सोर दंब्रा फैया कमेन्ट खालामासै। ओमफ्राय जोंना थख्ला गोराया नै माबा ट्रेन गारिजों लाइक दान फैबाय आरोना थख्ला गोरा हेलौ थख्ला गोरा डाबल मस्ट वेलकाम आरो वेलकाम खालामबावबाय आङो सेकेन्ड बारबावबो। ओमफ्राय जोंना प्रानजितआ এবि होनना मिनिबाय आरोना नै एबिया अबाव खारखो एबि ब्र' माइब्रा हाजोआव गाखोहैयाखै एबि माइब्रा हाजोआव एबिया माइब्रा हाजोआवसो गाखोहैदों खोमालै। ओमफ्राय जोंना मा होनो रिमजिमा मा होनो बहानि गोहो गोनां प्रानजित बरा नोंलै बहानि बे गोहो गोनां प्रानजितआ बिबार
माबा मा होनना बुंगोन रिमझिम एसे गोहो भद्र खालामना होलाय नोङो नों थन्थ्र थ्र होनाब्रा मा होनना बुङोला हायना मुलि होनाब्रा मा हायना मुलियाव मा होनोब्रा नों जन्त्र थन्त्र थ्र होननाया माबोरै बुङोमोनलाय आं बावबाय जित होनना बुंबाय आरोना एबिया सेंग्राफोर नोंसिनि रागा जिगाबनि अर जौ जोंनानै स्रोब गोमोरनाय जों जाबाय बन्थ'नि अर रोहो रोहो होननायब्रा ओमफ्राय जोंना नायनो आंबो प्रानजित बरानो नायनो आंबो प्रानजित बरानो ओइ प्रानजित नायनोबा नै रिमजिमनि पावारखौ ओमफ्राय जोंना थाख्ला गोराया नै अखा हादोंलै आदसा थख्ला अखा हादों ना अके ओमफ्राय जोंना आं थाजौ जानिलै आं थास' जानिलै थाथ'नो आदसा थास' जानो थास' जानि आदसा थास' जानोसै नै अमासो जाबाय नामा बेलाय थास' जानो रायलाय थख्लाया रिमझिम सना जिउ नामदों थख्लाया मोनदों लोगो सना जिउ नामदों बेनिफ्राय जोंना मा बुंखो रिमजिमा ओइ सनित बिबारा नोंनि गार्लफ्रेन्ड नामा मा बिबार नेम लाबाय थादों दाना आं माने एसे माने आंनि गार्लफ्रेन्ड जालाबायना रा फाग्ला बिबारिस रिमजिम ओमफ्राय जोंना मा होनखो खाट्रा अखा हाबायलै बारहुंखा जों क'क्राझार टाउन आदसा पिकनेस अखा हाबाय आरोना अखा देन्जार आरोना थास' ओइ नै माबा जोंना प्रानजितआ अमासो जाबाय थास' जाग्रा अमा ओमफ्राय एबि आदसा जेबो खालामाखै आं आदसा फिटनेस अके बेनिफ्राय जोंना मा बुंखो थख्ला गोराया रिमझिम सना लोगो जा सना जिउ नामदों एबिया फिटनेस नामदों ओमफ्राय माथो मुं लाबाय थादों सनजिना हा बिबारनि मुं लानो मोना नामा होमबा आङो हा बिबारनि मुं लानो मोना आयै आसदाय जाहैबाय नामाब्रा थाङै थुङै प्रानजितआबा मा महनिजों जारिना गालांखो प्रानजित मोसौआ आंखौसो गोदोनायाव फोनांना गालांबायना ओमफ्राय थख्लाया मा बुंखो जोंना दे नोजोर हाखादों देन्जार हाखादोंलै अखाया आदसा देन्जार अखा हाखादों आरोना एबि अखा हाबायलै जेबो खोनाला दाना पिकनिकआव बानाय जाबायलै नैबे ओमफ्राय जोंना जाफुंबाय आब' मा नाम बुंखो जोंना जाखांफुवा आब' अनामिकाजों फैजायासै सनजित साला आब' अनामिका एलबि होबा नों सिख्लाफोरजों थाहैयो ना नांबाय आरोना जाखांफुवा ओमफ्राय रिमजिमा माखो सनजित नों हाबा जाबाय नामा होद आं हाबा जायाखै हाबा जालाबाय नामा दानो ओमफ्राय जाखांफुवा पिकनिकआ हादरबाय आरोना थख्ला गोराया बोरै जाखो मा सिरि जाखो दाना थख्लाया जोंना थख्ला दं सिरि नङा पिकनिक अन जोंना पिकनिक जाना पिकनिक अन थख्ला सालथाय हाबा जायाखै थख्ला सिंगेलसो
रिमझिम हाबा जायाखै मा हाबा जालाबायनांगौब्रा हाबा जायाखै दासो सेंग्रा गोरलै आङो दासो आङो 12 बोसोर जादों बहा हाबा जालाबायनांगौ ओमफ्राय जाखांफा होनदा ओइ ब्र बे फिगनेस बर' सोना होनदाना फिगनेस बर'सो ना फिगनेसा बर'सो फिगनेसा गेमार फिगनेसा गेमारसो जोंना कमेन्ट ओमफ्राय थख्ला नोंगौ नामा सालथे ओंलै थख्रा ओं सिंगेलसो आं बेनिफ्राय सोर दङ कमेन्ट खालामदो दे रिमजिमासो गावहा बुरिलै रिमजिमा बुरि जाबाय प्रान्जिता नायखुमाबाय खोमालै रिमजिम एबि ब्र आयौ आंनिख्रुइबो उन्दैसो होनबा सन्जिता ओंब्रा रिमजिम आं नोंनिखाय बुहुद उन्दै क्लास 6आव फरायो रिमजिम आरो आंलाय बोरै नोंनिफ्राय उन्दै जाया जानो दासो 6आव आङो एबार 7 थाङा जादों ओमफ्राय सालथे जास्ट जकिं आरोना थख्रा ओमफ्राय जोंना 12 ओंलै 12 आरो ना मा बुंनो आरोना 12 जाखांफु आं दा सेंग्रा गब्ला सबला जाखांफुफु आङो मानदे लैना आदसा गस्लाया मानदे ना दा हेल' ब्र हेल' सोमखोर सोमखोर मस्ट वेलकाम बेनिफ्राय जोंना मा होनना बुंगोन रिमजिमा आयौ नांबाय आरो ना कमेन्ट सोर दङ उदालगुरि मा गामिनि सन्जिता आं उदालगुरिनि ना उदालगुरि टाउननिनो आङो ओमफ्राय सोमखोर बड' ब्लगआ मा होनखो मोजां ना खबरफ्रा होनदों सोमखोर र' खबरा दङलै बिदिनो थिगानो दं ब्र ओमफ्राय नोंनालाय माबोरै खबर सबरा एसे खोन्थाहरदो दे सोमखोर ब्र खबरा माबोरै नोंना खबरा माबोरै खोन्थाहरदो ओमफ्राय जोंहा ओइ ब्र र'लै गार्लफ्रेन्ड फन हरगासिनोलै बा जाखांफु दे नोंनि दिनलै जाखांफु नोंनि दिन दे बाय दे सन्जित बाय होनना दे होमबालाय लोगोफोर बाय लालायदो दे होमबालाय दे ओमफ्राय बाय लालायदो दे सोर दं कमेन्ट खालाम देलाय कमेन्ट लोगोफोर प्लिज कमेन्ट दे होमबा लोगोफोर थेंक इउ स' माच एबि बाय होमबा ना दे गासैखौबो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि एलबेस्क्रमाव रोजा साबायखर गासैबो सापर्ट होफैनायनि थाखाय सोमखोर ब्र दङबा प्लिज कमेन्ट खालामलाय खेनसे सोमखोर ब्र नोंखौ नायनो लुगैदों आङो खेनसे कमेन्ट सोर दङ कमेन्ट जाखांफुआ मिनिबार ना ओइ जाखांफु देलै नोंनिनो दिन जोंनि खोमसि नोंनि दिन
आं दोननोसै होमबा दे रावबो गैला माथो जेने थेने 20 लाइक खालामना होबाय